ni मोजां नुदों wow deh mana सोदोमस्रिनि birthday ni माबाफोर बुंनोबा बेयाव birthday जानो थांनो नागिरदों जों दा साब्रैजों लोगोसे जमाके माबाफोर wish खालामनोबा मा होनो wish खालामनांगौ आङो happy birthday सोदोमस्रि many returns of the day सुबुङा मानो थाया बे बिराद लाजियोसो yellow बै बिएड कलेज टंलानि बिएड कम्पाउन्ड बिसोरो आंखौ गारना थांबाय खानायफोरा समान गोजा साथामनाबो नै एफा मोजां बिल्डिं मालायनि न' बिल्डिं लुदों थांबाय थादों जों मा बुंनाय जाखो दे मोनहैसिगोन नङा थांनाय न'नि हाबलांनाय नै नामा बे उनथिं सुबुङा एसेबाय थायो काम गैखाया बियो मानसिया बिराद लाजियो बिराद एसेयो एथिं किउट सानैया रायज्लायगोसो मेंबाय खिन्थु ने थाबायना फैना हम लोग लंबी उम्र के लिए विश करने के लिए आए हैं ना नैयाव नाय दे एफा मोजां न'ना इमान परफेक्ट मोजां डिजाइन बनायदों कालारनि बिराद मोजांथार नुदो ने नै फट' थिखांजों पस्ट होसो दे नैफोर न' बिसोरनि फुल जानायनि कालारफुल माबाखौ नुवाखै इदि न' नै बेयाव लोगोफोरा पस्ट होगासिनो मालायनि न'आव नै थिखांग्राया बिसोरो बार्थडे जाग्रा मानसि फट' थिखांनाय पस्ट लानाय मोनफैथारसिगोन बैयावनो न'आव बैखिनाव दे फन खाम बैखिनाव थांगासिनो बिराद मोजां नङा आसाम टाइपबाबो बिराद साइजनि नायबावनो जायो आरो आंथ' नायाखैनो फट'आनो माबायदि थिखांजानो नायनो बेटारि नुहरखादोलै सुबुं मोनफैथारसिगोन फन खालामनायालाय मा जाखो दे फन खालाम नै मा एसे मोजां नेचारेल बिउटि ना बेफोरो नुखायो गैला फट' लानानै रोंला बार्थडेनि न'आव थांनोनो मानसिफोरा फट' लानानो ओइ थोआखै नामा नोंसिनि फट'आ वाह उन्दुना फुदुं सरि उन्दुना थिखां सुबुं ओइथिं पस्ट होगासिनो बेथिं थिखांगासिनो जिराय बेनोथ' नै मोनहैसिगोन जों बार्थडे गार्लनि न' मोनहैथारसिगोन इमान मोजां नुदों नै भिडिअ आंनो मोनहैथारसिगोन ना जों नै मोनबाय बिसोरनि न' मोनफैबाय ना kita birthday gala जिरायनानै सिलाय खालामगासिनो हाय
Happy birthday. Thank Deh, wish kamu nang Deh. Ang pasta zona lani sih. Sedem Sri. Nah. Ada, nang situ kamu nang jirai dulu sih. Jirai gendeng sini. Ang lagi deh. Happy Happy birthday wish kamu. Happy birthday Sedem. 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 Subuh ngalai. Wish kamu. Back खामलायबाय थासिगोन दा बेयाव जिरायनानै जों ओरैनो बिराद हाल्ला दावराव खालामखायो आरो दिनै बारा संनो नै जन्तिया खननै खोनथाम दै लोङोनो लाजिले आं दै लोंनायफोरखौ लायाखै दे नोंखौ लायाखै deh माबानि सोदोमस्रि बार्थडे नि जोङो मानसिबा मानसिनि थाखाय फैबायब्रा नै ओंखाम होबाय जोंनो मा मा होदो दा दालि पापर आरो बे और आने वाला है इधर शुभंश्री बहुत लस कर रहे हैं नंग बुझा फै जानसै नामा नै खोनायासै खोनायासै आं खारबाय दानबायलै दानबाय बे दालि ओमफ्राय बे पनिर ओमफ्राय बे चिकेन आइथिं ना चिकेन पनिर बे आं बिसि लादों नोंनिखौ लायाखै मान ओंखाम संनाय मा संनाय नै बार्थडे गाला ओंखाम जाखासिनो थैंक यू Happy birthday. Thank you. Once again. Happy birthday. Bye bye. Thank you. Bye bye. Thank you. नै जों दासो फैदों बिराद गोसा थाबायबाय खैथा जाखो